हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल सोरजिग्रा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। जोङो दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय एबा मोनसे टपिकनि सायाव जों सावरायनो फैलायबाय जानाखि स्टेट लेभेल एबा सेबाजों खुंजानाय जानाखि डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जामनि 4 ग्रेडनि एग्जामनि रिजाल्टखौ मैया डिक्लेयार खालामनाय जाबाय एबा डिक्लेयार खालामनानै गोबाङानो पास जाबाय आरो गोबाङानो पास जायाखै बेनि सोमोन्दै जों सावरायगोन। आरो जों मिथिनाय बायदिब्ला गोबाङानो पास जादों नाथाय बिथांमोना एलिजिबिलिटि गैयामोन एबा बिथांमोना एलिजिबल नङामोन। दैट मिन्स आं बुंनो नागिरनाया जाहैबाय ग्रेड 4नि जानाखि एलिजिबल क्राइटेरियाया एबा एजुकेशनेल क्वालिफिकेशना जोंना मेक्सिमाम क्वालिफिकेशना हायार सेकेन्डारिल'मोन एबा क्लास 12 पास जानायल' जानांगौमोन। बेनि बारा जानायबा निसय जोङो मोना एबा एप्लाइ खालामनो मोना एबा एलिजिबल नङा। स' दायो जोङो फेसबुक ससियेल मिडिया एबा इउटुबफोराव जोङो नुबाय गोबांफोरा कमेन्ट खालामबाय, पस्ट खालामबाय, माने जाय बिथांमोनहा दिनैहालागै ग्रेजुवेट एबा मास्टार डिग्रि आप टु मास्टार डिग्रिहालागै जायफोरा क्वालिफिकेसन दंमोन बिथांमोनहाबो बे 4 ग्रेडनि साख्रिखौ एप्लाइ खालामदोंमोन। एप्लाइ खालामनानै एग्जाम होबाय, एग्जाम होनानै रिजाल्ट मोनबाय, रिजाल्ट मोननायाव दिनै नुबाय बिथांमोनहा पासबो जादोंमोन। नाथाय बिथांमोनहा आं बुंगोन एबा जोङो बयबो मिथिगौ बियो एलिजिबल नङा एबा बिथांमोनहा एलिजिबल जानाय नङा एबा बिथांमोनहा साख्रिखौ मोननाय नङा होननानै जों बयबो मिथिगौ। नाथाय ओरैबायदि केन्डिडेटफोरबो दङ जाय बिथांमोनहा नंगौ बियो अफिसियेलि एबा ग्रेजुवेट एबा मास्टार डिग्रियानो दं बिथांमोनना क्वालिफिकेसना, नाथायबा एक्सेन्सनि सायाव सोनारगोन बियो। नाथायबा माखासे मानसिफ्रा एक्सेन्स कार्डखौ हाइएस्ट क्वालिफिकेसनखौ हायार सेकेन्डारिखौल' होनानै एक्सेन्स कार्ड दिहुनदों। बेबायदिब्ला आं सानो बारा जेबो गोनो गोथो जानाय नङा एबा जोङो जेबो डिस्टार्ब जानाय नङा होननानै आं सानदों। मानोना एक्सेन्सनि सायाव सोनारगोन एबा जोङो ग्रेजुवेट ना जोङो मास्टार डिग्रि जों बेखौ मिन्थिनाय नङा। मानोना एक्सेन्सनि सायाव सोनारनानैसो एक्सेन्स कार्डनि सायाव सोनारनानैसो बिथांमोनहा जोंनि डकुमेन्ट्सखौ भेरिफिकेसन खालामगोन हिसाबै जायफोरा मास्टार डिग्रिब्लाबो जायफोरा ग्रेजुवेटब्लाबो जायफोरानाखि एक्सेन्स कार्डआव हाइएस्ट क्वालिफिकेसनखौ हायार सेकेन्डारिखौ एबा क्लास 12खौ होदों बिथांमोनहा एलिजिबल जागोन एबा बिथांमोनहा निसय पास जादोंबा साख्रिखौ मोनगोन होननानै जोङो आसा खालामनो हायो एबा फोथायनो हायो। दा जाय बिथांमोनहा पास जाबाय बिथांमोनहा बेबायदि गोबांथार डकुमेन्ट्स बुथुमनांगौ होननानै आं सानाखै। मानोना जायफोरा क्लास 8नि एग्जामाव पास जाबाय, क्लास 8 लेभेलनियाव पास जाबाय बिथांमोननि थाखाय जानाखि क्लास 8नि पास जानायनि जानाखि मार्कशिट बेखौसो आं थानांगौ सानदों। प्लास एबा थानांगोन बियो, जोङो एप्लाइ खालामनाय समावबो सार्टिफिकेट नाम्बार बसायखानांदों। गतिके मार्कशिट मोनसे ओमफ्राय मोनसे ट्रान्सफार सार्टिफिकेट थानांगोन अरिजिनाल, जों बेखौ बख'नानै लानांगोन। मानोना डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाव निसय बेखौ नायगोन। आरो बेनि अनगायै जोंहा हाइएस्ट क्वालिफिकेसना जोंना हायार सेकेन्डारि बा हायार सेकेन्डारिनि गासैबो डकुमेन्ट्सखौ जों रेडि खालामनानै लादो, लोगोसे मेट्रिकनि गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सफोरखौ रेडि खालामनानै लाजोबदो। आरो जेब्ला जों भेरिफिकेसन खालामनो थाङो अब्ला निसय आं सानो नोंनाव जा डकुमेन्ट्स दङ एक्सेन्स कार्डनिफ्राय लानानै गासै डकुमेन्ट्सखौनो नोङो गांफा जेरक्स कपि खालामनानै साब एटास्टेड खालामनानै लाखायोबा मोजां जायो। मानोना हयथ' बिसोरो बेबायदि कपिबो भेरिफिकेसन खालामनाय समाव बेबायदि कपिबो जोङो होबोनांगौ जागोन। बेनिखायनो आं सानो जोङो बेफोरखौ रेडि खालामनानै लाखानांगोन। डकुमेन्ट्सआ बेनो क्लास 8 लेभेलनिया, क्लास 10 लेभेलनियाथ' जोंहा गासिबो दंजोबखायो। क्लास 10 लेभेलनियाथ' जोंनि गासिबो अरिजिनेल डकुमेन्ट्सआ जोंना थाजोबखायो। नाथायबा नैबे क्लास 8नि बेलायाव, क्लास 8 लेभेलनि बेलायाव जोंनि समाव बै समाव बेबायदि मार्कशिट इसुबो खालामनाय जायाखै सोरनाबा। प्लास बेबायदि ट्रान्सफार सार्टिफिकेटखौबो जोङो लानो रोङाखै एबा जोङो बेबायदि फट'कपि खालामनानै दोननो रोङाखै। मानोना बै समाव मोनसे स्कुलनिफ्राय क्लास 8निफ्राय क्लास 9आवसो जों हाइ स्कुल होननानै क्लास 9नियावसो एडमिसन लायैखायो हिसाबै जों क्लास 8निफ्राय ट्रान्सफार हरबाय। बे ट्रान्सफार सार्टिफिकेटजोंनो जोङो क्लास 9आव एडमिसन लायैखायोमोन हिसाबै जोंनियाव बे सार्टिफिकेटआ थालिया। बेनिखायनो आं सानो दायो जाय बिथांमोनहा क्लास 8 लेभेलनिखौ पास जाबाय बिथांमोनहा दायो गोदानै क्लास 8नि स्कुलाव थांनानै, नों बबे स्कुलाव फरायदोंमोन बे स्कुलाव थांनानै नोंथाङा क्लास 8नि जानाखि ट्रान्सफार सार्टिफिकेट बे ट्रान्सफार सार्टिफिकेटखौ नोंथांमोना बख'नानै लादो। लोगोसे
DI गोलैयो ना BO गोलैयो बेनि काउन्टार साइन जोङो लानांगोन, हेडमास्टारनि जोङो साइन लानांगोन। बेबायदिखौ जोङो रेडि खालामनानै लाखाजोबदो। बेनि अनगायै मा डकुमेन्ट्स, गासैबो डकुमेन्ट्सखौ रेडि खालामनानै लाखाजोबदो। आसा खालामदों बे जानाखि क्लास 8 एबा मेट्रिक पास, मेक्सिमाम क्लास 8 लेभेलनियाव जोंनि जाय बिथांमोनहा दायो रिटेनाव क्वालिफाइ जाबाय बिथांमोनहा निस्सय साख्रि मोननायनि चान्सआ बांसिनथार, एबा साख्रि मोननायनि चान्सखौ जोङो जाबाय होननानै जोङो हमनानै लाबाबो बारा गोरोन्थि जानाय नङा। मानोना दायो जोङो जेसेबांनाखि ससियेल मिडियाफ्राव ओंखारदों बिथांमोनहा गोबाङानो रेजेक्ट जागोन। मानो रेजेक्ट जागोन होननानै बुङोब्ला ग्रेजुवेट मानसि एबा मास्टार डिग्री मानसिफोरा गोबाङानो एग्जाम होदोंमोन आरो गोबाङानो पास जादों, नाथायबा बिसोरनि एलिजिबिलिटिया गैयामोन एबा एलिजिबिलिटि बिथांमोनहा गैया, एबा जोङो होखानाय दङ रोखा रोखायै नटिफिकेसनाव जे जाय ग्रेजुवेटफोर, जाय मास्टार डिग्रीफोर बिथांमोनहा बे साख्रिनि थाखाय एबा फर ग्रेडनि थाखाय एलिजिबल नङा होननानै होखानाय दङ। गतिके बेखौ नायोब्ला, बेफोर गासिबो बिथिंखौ नायोब्ला, आरो सोरनावबा सोरनावबा सार्टिफिकेटआ थानाय नङा, क्लास 8नि मार्कशीट, क्लास 8 पास जानायनि मार्कशीट आरो क्लास 8नि ट्रान्सफार सार्टिफिकेट, बे ट्रान्सफार सार्टिफिकेटफोरनि थाखायबो डकुमेन्ट्सनि थाखायबो गोबाङा गागोन। गतिके जोङो हमनानै लानो हायो नैबे क्लास 8 लेभेलनियाव जाय बिथांमोनहा पास जाबाय बिथांमोना स्पेसियेलि क्लास 8नि मार्कशीट आरो क्लास 8निफ्राय ट्रान्सफार सार्टिफिकेट, बे ट्रान्सफार सार्टिफिकेटखौ जोङो काउन्टार साइन लानानै रेडि खालामनानै लाखाबानो निस्सय मोनगोन होननानै जोङो आसा खालामनो हायो। स' गोबाङानो आरो कमेन्ट खालामबावदों, एबा जोङो फेसबुकफ्राव ससियेल मिडियाफ्रावबो नुबावदों, माने जाय बिथांमोना क्लास 8 पास जाबाय, क्लास 8 लेभेलनिखौ पास जाबाय, बिथांमोननि ओरैबायदि फेसबुकफ्राव कमेन्ट होदों बा इउटुबफ्राव कमेन्ट होदों, जाय क्लास 8नि फार्स्ट एग्जामखौ क्लास 8 लेभेलनिखौ सोरबा सोरबा पास जाबाय, नाथाय बिथांनि क्वालिफिकेसना मेक्सिमाम क्वालिफिकेसना हायार सेकेन्डारि होननानै बुंदों बिथांमोना। जागोन ना जाया बेबायदि गोनो गोथोआव दङ। निस्सय जागोन। जोङो नटिफिकेसनावनो नुखादों, माने क्लास 8 बा क्लास 10 बा जिखुनु फर ग्रेडनि थाखायनो मेक्सिमाम क्वालिफिकेसना हायार सेकेन्डारिखा एबा क्लास 12 खा। गतिके जोंहा जेबो गोनो गोथो गैया, जेबो बेबायदि जिंगासिनांगौ गैया। क्लास 8 लेभेलनिखौ पास जादोंब्ला नों हायार सेकेन्डारिबाबो नोंनि हाइस्ट क्वालिफिकेसना, मेक्सिमाम क्वालिफिकेसना हायार सेकेन्डारिब्ला नोङो नोंनि जानाखि डकुमेन्ट्स नांगौ बेखौल' रेडि खालामनानै लाखादो, बेनि थाखाय नों एलिजिबल जागोन। भाइभा बसनि बाथ्राखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनाय बायदिब्ला भाइभा बसआव मात्र भाइभा बस एबा अरेलाव मात्र 5 नाम्बारनिल' एबा 5 नाम्बारनिल' थागोन। गतिके जोङो हमनानै लानो हायो बिदिब्ला 5 नाम्बारनि थाखाय बेबायदि भाइभायाव जोङो इसिबां गागोन बायदि नुहुरा, बेनिखायनो डकुमेन्ट्सनि सायाव बांसिन सोनारगोन होननानै जोङो हमनानै लानो हायो। ओंखायनो जाय बिथांमोनहा पास जाबाय बिथांमोनहा डकुमेन्ट्सखौ रेडि खालामदो। भाइभाखौ फर ग्रेडनि जानाखि भाइभा बस एबा अरेल टेस्टखौ बिथांमोना डिसेम्बर मासाव लागोन होननानै बुंदों, नाथायबा बेबायदि डेटखौ डिक्लेयार खालामाखै। जिखुनु डिसेम्बर मासाव लागोन होननानै बिथांमोनहा बुंदों। गतिके रेडि जाखादो, डकुमेन्ट्सफोरखौ रेडि खालामखादो, निस्सय मोनगोन होननानै जोङो जाय बिथांमोनहा पास जाबाय बिथांमोनखौ आसा खालामनो हायो। स' जाय बिथांमोनहा पास जाबाय बिथांमोनहा बुजिनानै मोनबाय, निस्सय बुजिनानै मोनबाय होननानै आं सानदों, एबा जोङो क्लियार जाबाय होननानै सानदों। स' आंनि बिदिखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय फिन खेबसेबाव साबायखर बावहरनाय थाबाय। आरो आंनि चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानब्ला इउटुब चेनेल सोरजि दा क्रिएटिभिटिखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै आसा खालामनाय थाबाय। मानोना आङो बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि आपडेट, एजुकेसनेल इनफरमेसन, बेबायदि आपडेटफोरखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव जेसेबां हायो एसेबां लाबोबाय थानो नाजागोन। स' गोजोननाय थाबाय, गोजोन्थों।